गारिखौथ' मोनलांगोन जों लेट जालांनायसै ना Para menembus ya? Rồi mình làm việc đâu. फाग्ला स्टानावहाय साहा दखानावहाय दंफैयो जों बायनाय जाजों ओमफ्राय स्प्रिं जादों आरो स्प्रिं जानाया ओरैबायदि गिदिर गिदिरखा 20 रुपिस मोनसेयाव गोगोम गोगोम आरोना ओमफ्राय दा बे फाग्ला स्टानावनो दङ जोङो लोगोफोरना जाबाय ओंखाम उखैबाय सानसे ओंखामानो जाखासैलाय फुङाव एसे जाना फैनानै
मैयाबो एकदम रसा नांबाय आरो दिनैबो रसा नांबाय बेबायदि आरोना ओमफ्राय रसा नांनानै दङ फाग्लास्टानावहाय दा बेबायदि स्प्रिंआ ओरैबायदि नुफेराखैमोन आं 20 रुपिसनि गोगोम गोगोम स्प्रिं आरोना एफादेट ओमफ्राय दा नै बेयावनो बे दखानावनो जादों आरो नै बे दखानावहाय ओरैबायदि मोजां जाग्रा लोंग्राफ्रा नै बिराद साफा आरोना थाम्फै हाबनो मोना ओमफ्राय दा लोगोसे ओरैहाय दङ नै ओमफ्राय फाग्लास्टान नैबेयावनो पुलिस पइन्ट बेयावनो नै ओमफ्राय दा दंफैयो जोङो ओमफ्राय बेवहाय जि मोजां मोजां जाग्राफोर दङ आरो नै जुलाफिबो दङ ओमफ्राय लोगोसे जाबाय ओमफ्राय लोगोसे ओरै ब्रादारमोन दङ हनै केनेकुवा ब्रादार बढ़िया बरिया ना बढ़िया बढ़िया केनेकुवा सलि आसे बढ़िया बढ़िया आदसा दा मोजां माने बिनिनो दखान आरोना बेवहाय दङ यहाँ लगे चाह दुकान बहुत बढ़िया बढ़िया खावा बस्तु बनायथैছে ময়ে খাইছে বঢ়িয়া লাগিছে স্প্ৰিং খাওঁতে ইমান ডাঙৰ ডাঙৰ কি স্প্ৰিং মই দেখা নাছিল আজি ফাৰ্ষ্ট টাইম পাগলাস্তানত চাহ দোকানৰ ৰমেয়া ইমান কি ধুনীয়া বনোৱা হৈছে একদম বঢ়িয়া লাগিছে খাৱাত না ঠিক আছে दा बेयावनो लोगोफोरना नै ओरैजाय माने जोङो फैदों जाहैबाय नै दा बेयो फाग्लास्टान आरोना साहा दखान नै बियो ओमफ्राय आं दसेखिनि लाइफआव होनाय जादों नै बेयावनो ओरैजाय बेबायदि आरोना नैबेयाव पुलिस पइन्ट ओमफ्राय जोङो बाइक लांनो फैदों आरो फंबायनि दाख्लै एक्सिडेन्ट जानायखौ ओमफ्राय दा दाबो सफैथ'वाखै सासे अफिसारा दा लेखा जमा होनांगौ ओमफ्राय दा ओरैजाय नै फाग्लास्टान आरो बियो नैबेयावहाय बाजार जायो जाहैबाय नैबे बियो बाजार बे बाजार जाग्रा ओमफ्राय दा बेवहाय लोगोसे ओरैजाय नै दंफैयो जोङो हाय बेयावनो दङ आरोना ओमफ्राय दा लोगोसे नैबे साहा दखानावहाय जोङो हाबनाय जादों आरोना नै बेवहाय एकदम बरिया ओमफ्राय दा ओरैहायबो ट्रेन खारबोगासिनो दङ दा ट्रेनबो खारबोगासिनो दङ आरोना दा लोगोसे नै बेवहाय जादों ओमफ्राय ट्रेन खारबोगासिनो दङ नै दा बेवहाय ट्रेन खारबोगासिनो दङ लासैल' खारदों आरो ट्रेना नै मालगारि आरोना ये मालगारि खारबोबाय ओमफ्राय दा जों बेयावनो ओरैजाय दङ Aja Markhawata Akini Suruh laksik, mana 120 tak lo, kenapa tu bukan? 200 dong 200 dong Bismillah laksik dah. 40 টাকা 60 টাকা লাগবে दा ओरैजाय पागलास्टान बेबायदि दखान होदों आरोना नै ओरैजाय बेयो दखान ओरैजाय बाजार आरो बेयो फाग्लास्टान बाजार बेयो फाग्लास्टान बाजार नाय ओरैजाय जायो बिराद भिर आरोना नै फाग्लास्टान बाजारा
आपेल दखान गोदान आरो नै आपेल दखानानो